आंखौ खोमायाव दोबाय आथिङाव दोबाय नेलि अरा नांबाय आरो ना हेलो गाइस वेलकम बैक टू माय आंनि अरनबाय ब्लग्स तो गाइस दिनै माने जों बेरे हाननो थांगासिनो माने ओइ दुब्लियाव दं आरोना दुब्लि गेजेराव जों दाखालि माने आलि दाननायाव माने जों बेरेखौ नुबोदोंमोन ना ओमफ्राय जों इजा टेक्ला लादों पुरा लाखाबाय आरोना मा हाननो थांगासिनो जों बेरे हाननो ना तो लाखाजोब्बाय जिगाब आरो लाइटार साइटार लाबाय आरो आं सिखा लादो तो गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था जों बेरे हाननोसै आरोना एक्चुअली बेरेखौ माबा हाननाया हरावसो हानो मामा बेरेसो दै मौ बेरे बै हा सिङाव थानाया तो जों माने सानावनो हानो नागिरदो थिग गैला दिनै माबैसो दोजायो तो होमबाबो नोंथांमोना दिन्थिनो नाजागोन तो नोंथांमोना इन्टारेस्ट दंब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम आरो लोगोसे सापर्ट होदो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम नोंथांमोना जुदि गोदानब्ला अननानै तो नोंथांमोननि थाखाय जों बेरे हाननो थांगासिनो दा तो नोंथांमोना नायदो आरो फोथारा पुरा दैलां नांबाय आरो ना आइ दै खुवा हाबबायलै बहुत तेज हो रहा है नै पुरा दं आरो तो नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम जों माने दा थांनोसै आरो बेरे हाननो ओमफ्राय गस्ला गोलाव गानखाबाय आरो ना बाइचान्स एटेक खालामनो हानाय ना मोखाङाव एटेक खालामबाबो जेबो खोथा गैया हाखायावल' एटेक खालामनाङा आरो समझ रहे हो आप तो थांबाय दं जों बेरे हाननो तो गाइस फाइनाली जायगाखौ मोनफैबाय बेनो जायगाया नैबे हाखरावनो दं आरोना जों नाय लागायनोसै बे सिङावनो दं आरोना नै बे सिङावनो दंना गैलालै अ दं नै ओइलाय आन्धारलै नुवा ओइलाय सिङावनो दं आरोना बेरेया तामाम जाना दं दा जों होनोसै आरोना दा नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ तो गाइस इखिनिखौ जावना लाग्रोनि आरोना ओमफ्रायसो थांगोन नङाबा बिराद बिमा दं आरो बेरे ब्रास जाबाय आरोना जावनायावनो होफ्लांबाय बाहायावनो नै दा जों अरखौ इयैनो सावना होनोसै आरो तो गाइस बिरबोदो होसिगौमोन ना नै जों दा अर सावना होनोसै आरो ओइ बुथारखाना बेफोरबायदिखौ मा नायबायदि इनि केस बुथारखाबाय मोदोमलायदोनलाय मासे सिथारबाय आं गोदैथार माथो होनलाय बिराद गोदै तो गाइस होथेना लादो आरोना इजा ओंखारनो हायिनि जों इजा लागायनोसै आरो ब्लामनो फार्स्ट टाइम बारा मा फैबाय थायोब्रा लाइटार नेलि अरा नांबाय आरो ना इमान खारनाय नियम गैयालै आं तो नै लागायना होबाय आरो ना नै खारखाबाय माने होबाय गाइस ओइ मासे बेरेखौ बक्सिंग खेमसे थांलाय नायना फै जिगाबखौ एसे एरना हो ओइ सब होजोबनाङा ओइ गनखौ सोना हो अ बे सोना हो आरो लागाय आरो हो जिगाबखौ तो गाइस जोंना बेलेग धरननि बेलेग स्टाइल माने जिगाबखौ माने सोनासो होयो आरो ना अ हो लागाव Masuk gitu deh. Ini om geli, aku dapat mani nilai mani balan. Mani. Mani yang nemu mani. Itulah kau. Ini
गुदुङा मोनदोंना मोनाखै नाय जिगाबखौ सबोजोबनाङा दै नांगोन नङाबा मोनगोनसो मस्लाखौसो बोरै नांदों नोंथाङा बेरेखौ खानानै मोजां बेसां मोजां पुरा बेसां मोजां मोजां पुरा मोजां ना दे लागाय थैजोब्बायना थैजोबाखैबा खोमा खाथियाव मासे गाबफैबाय दोलै खोमा खाथियाव गाबफैदों ना मजा आया नहीं बोरै नांदो बिराद डेन्जारलै मोनबाय खोमा दै र' नायथारनोसै मोनबाय खोमा देग्ला नों जिगाब लाना फैदो थां माखो जिगाब लाना मोनफैबायानो जल्दि लाबो जेन लागायथारनोसै नै आं आखाइ साफा खालामना दोनखाबाय जल्दि लाबो नों अरखौ लागायबाय था दे आं एखौ एसे साफा खालामनि लागाव और लगाय रनायमोन इकला तले इसे लो हो लगाओ आयु बेरे आंनो मानो गोलैफैदो निमाहा बिफिदो इयो निमाहा बिफिदो बेरेया आई लागायथारदों माथो मोनबाय नामाब्रा मोनाखैलै गोथाङैनो दोङो नोंनि फिसा हाखराव होबा जायाना देरनो हासिगोन नै देरनो देग्ला जल्दि मोजां नो इला इसे साफा खालामना ला नामा फाइनाली देरना हमारबाय फाइनाली देरन मारबाय नै गाइस आरो दंबावो फाइनाली देरन मारबाय इत्तिरि दाबरा साफा खालामदो दाबरखौ साफा खालाम नै बोदियानो गैया माथोलै ना ओइ न' लादो जागोन खेला न' साफा खालामहैगोन नाथाय जोंखौ साफा खालामनो नागिरो लायखो र' खामथ'ना र' बुना लागाव मेगन बादों बिरफुंजोब्बाय आरो ना आंखौ खोमायावनो दोबाय आथिङाव दोबाय इहाय दोबाय आरो खोमायावबो दोबाय जानाय नङा दे लागायलाय गोजौआव नाय गोजौ गैया गोजौ हायसो बिरफुंजोब्बाय जानाय नंला होबाय आंखौ खोमायावनो होबाय हेलो गाइस आंथ' गिनाय नियम गैया होजायाखैना नों थ' गाइस बेरेखौ हानखांबाय आरो ना हाननानै माने बारा मोनाखै बिदैयानो गैया सासांल' नै माबेसे हर जाखो आं खिन्थु माथाम हरजाबाय दै खोमायाव हरबाय आथिं हरबाय नै एसांल' गाइस बिसि नङा एखे खमथार आरो बिदैयानो गैथारा थ' गाइस जियानो जाला जों माने हाननानै एसे भुल खालामबाय मानो होनबा दा टाइम नङामोन होमबाबो हानबाय आरो ना गोसो मानियाव दे होमबा भिडिअआ एसेयावनोसै जोबथोंसै लोगोफोर आरो मासे फैदों बारा माने केमेराखौ एक्सन खालामनो हादिया आरो ना शुट लानो हादिया बाहाय खारनांगौ गोनां जादोंमोन जों
होबाय खोमा मानि बेनिखायनो भिडिअखौ इमान बानायनो हादिया थ' जेसांखिनि होदों आं एडिट खालामनानै नोंथांमोननो होनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय मोजां जा गाज्रि जा आरो सापर्ट होबानो जाबाय लोगोसे दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनो जोबथोंसै नामा दैज्लां बोथोरनि भिडिअ नालाय माथो आरो एसेल' जागोन थ' दिनैनि भिडिअआ एसेयावनो बाय बाय लोगोफोर